रुंसारि कृष्ण कुमार बसुमतारीनि सारादुखौ दिनै खुंफुंबाय। थांनाय 14 अक्ट'बराव चिरां जिल्लानि गुरुबासा पुलिस बादानि सिङाव थानाय गरागाव लामायाव जिउ गैयै थासारियाव बोखांनो मोननाय पाठशाला आनन्दराम बरुवा एकाडेमिनि 5थि सेमिस्टारनि फरायसा आरो क'क्राझार टेङापारानि थागिबि महिम चन्द्र बसुमतारीनि फिसाज्ला कृष्ण कुमार बसुमतारीनि सारादुखौ दिनै क'क्राझार जिल्लानि सा आफलागावआव धोरोमनि नेमखान्थि बायदियै खुंफुंनाय जायो। रुंसारि कृष्ण कुमार बसुमतारीनि सारादु खुंफुंनाय समाव बाहागो लायो बिटिसिनि बारग' डिपुटि चिफ खाम्फा बरगयारीजों लोगोसे गुबुन गुबुन ओनसोलनि गोबां रायजो राजाफोर आरो ओनसोलनि सुबुंफोरा।